खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। मानास नेशनेल पार्कआव सानै मुस्लिम हौवाफोरा सासे फिसाय गोनांखा बर' हिन्जावखौ बाइकजों लाबोनाय बर' समाजनि आरजायै गाज्रि आखु खामानि नुनायनि थाखाय रुफिरासबिल गामि रायजो राजाफ्रा हमनानै सालबारि पुलिसनो हमनानै हरो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावनि गामिया दुरायमारि गामि दिपाली बर' होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हौवाफोरनि गामिया जाबाय अलंबारि गामि जयनुद्दिन आरो कमल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। तालिबानफोरखौ सामिये दिननि गेजेरजों हेफाजाब होनायनि दायाव आसामनिफ्राय गासै सा 14 सोद्रोमा आसाम पुलिसआ खाबाय। भारत हादरनि केबिनेट मन्थ्रि बिबान रुजुनखांनायनि उनाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया बिबान रुजुनखांनायनि उनाव आसाम गिबि आगान होफैनायखौ आसामनि आथिखालनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गुवाहाटी उरां गाथोननिफ्राय गोजोनै बरायनानै लाबोदों। आसामनि गासै 30 था फरायसा आफादफोर जथाय गोनांथार आफादनि सायाव सावराय मेल खुंदों। जुब जुब अखा हानायनि जुनै दैबानाजों लोमला जानाय सिलिंखार जानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामि दुखुथिया राहा बादायाव थानायफोरनो मैया बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन टीमनिफ्राय मुवा बेसाद अनसुंथाइ राननानै होयो। बे बाथ्राखौ बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि जोहै फोरमायथिदों आरो दुखुथिया सुबुंफोरनो बे मुवा बेसादखौ राननानै होनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो।